नोंथाङा दि साहित्य एकाडेमिखौ मोननो हादों आरो बेखौ माबायदि मोनफुंनो हागोन बेखौ फोरमायना होनो हागोन। साहित्य एकाडेमि मोननाय जिखिनि मोनफुंनायनि राहा लामा बेखौथ' खेबसेयै बुंनानै बुंजानाय जेबो लामा गैया। बेयो जोंनि जि गाव रोंगौथि आरो थुनलाइनि फारसे जिखिनि गोसो गुदुं आरो नांथाब नाजानाय बेनि गेजेरजोंनो जोङो साफ्रोमबोआनो जुदि गोसो गोथारै बा थुनलाइनि फारसे गियान बुथुमै लिरलाङोब्ला साफ्रोमबो लिरगिरिया मोननो हायो होननानै आं सानो। आरो इयुन जोलैनो माबाफोर गोदानै मेसेज होनो हागोन नामा? इयुन जोलैनो आंनि फारसेनिफ्राय मेसेज बा बोसोन होनो हालायनाय होननानै आं दाबोनो गावखौ सानाखै। बबेखानि आं जेरैबायदि गोसो गुदुंनि थुनलाइ सोरजिबोदों बेखौ नोजोर होयोब्ला आं बुंनो लुबैयो आं जि जायगायाव जोनोम मोनदों बे जायगाया थुनलाइनि फारसे जोबोद सांग्रां बा डेभेलप जाखानाय मोनसे जायगा नङा, जेरावहाय सोलोंथाइनि थासारियाबो जोबोद गोग्लैसोनाय। बेबायदि जायगानिफ्राय आङो थुनलाइनि फारसे मोनसे इन्टारेस्ट लानानै आङो थुनलाइनि फारसे गेलेमनाय गोसोजों थुनलाइनि फारसे बिजाब अनसायनाय आरो गुबुन गुबुन गेदेमा लिरगिरि बिथांमोननि बिजाब फरायनायनि गेजेरजों आङो थुनलाइनि लिरनायखौ सर' खालामबोदों आरो बेखौ आं सर' खालामदों जेब्ला आं हाइ स्कुल फरायदोंमोन अब्लानिफ्रायनो आङो बेखौ सर'सा खालामबोदों। दा बेफोरबायदिनो फैयै फैयै आङो दिनैसिम माखासे बिजाब सुजुनायनि गेजेरजों आङो बे लाइमोन बान्थाखौ मोननो हादों आरो बे मोननायनि गेजेरजों आं गासै लाइमोनफोरखौबो आंल' नङा, आंनिख्रुइ दा आं नुनो मोनदों गोबां ससियेल मिडियायानो जा गुबुन गुबुन बिजोङावनो जा माखासे फरायफुनाय इउनिभारसिटिनियानो जा कलेजनियानो जा बिथांमोना माखासे बिथिंनि थुनलाइ सोरजिनाय नुनो मोनो। दा बिथांमोना बे रोखोमै नाजायोब्ला आरो माखासे गागि लिरगिरि बिथांमोननि बोसोन बादियै दावबायलाङोब्ला बिथांमोना जोबोद गोख्रैनो साहित्य एकाडेमि बान्था बायदि माखासे बान्थाबो आवथायनो हागोन होननानै आं सानो। फुंखा 13थि बोसोरारि सालबारि बर' थुनलाइ आफादा दि गरायबाय बेखौ गरायजानानै माबायदि मोनो? थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइ आफादानो जाबाय बर' हारिनि मोनसे पेरेन्टस मोनसे बडि होननानै जों बयबो मिथिगौ। बेनि अनगायैबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद दङ। दा बेनि गेजेरजोंबो जोङो माखासे लाइमोनफोरखौ थुनलाइयारि बिथिङावनो जा समाजनि गुबुन गुबुन बिथिङावनो जा बेफोरनि सोदांनाय आरो बेफोरनि फारसे खामानि मावनायनि गोसो थुलुंगाखां होनायनि मोनसे आफाद होननानै आं सानो। आरो नैबे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मायाव गरायजानो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों आरो बेनि थाखाय आङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर होयो। गोजोननाय थाबाय सार।